জীৱনৰ আগ্ৰহ ডাঙৰীয়া 3 তাৰিখত শপত গ্ৰহণ আমাৰ মানুহৰ অহাকালিৰ দিনটোলৈ পেলাই বিৰাট টেনশ্যন কাবাৰ राकेश ब्रह्म सारनि दिनैहाय मोनसे भिडिअ फिसा नुदों क्लिप्स ओमफ्राय दाखालिबो बिथाङा जुबिन गार्ड ना बिथाङा रुंसारि जानायावहाय गोबां मोनसे मेथाइ खनदों दुखु फोरमायदों खननायजों लोगोसे जाय हक बिथांनि माखासे दान्दिसे जिरायनायाव फोरमायदों जे बे बाराव प्रमद बर' सारानो सरकार दाफिनगोन गाव जे गावनि जायगायाव थागोना थाया राकेश ब्रह्म सार नंगौना नङा बेखौ एसे साननाया मोजां खय हाजार भटआव देरहागोन आरो खय हाजार भटआव बियो जेनगोन देरहानायनि खोथाखौथ' रायखांजाया सार राकेश ब्रह्म ओमफ्राय दा नोंनि जेननाया खय हाजाराव नों जेनगोन बेखौसो लानानै नोङो एसे अंक खालामबाय था जेरावबो नोङो दाजाब गैया माइनास दानख' जोबसो आरोखि दा नोंथांमोननि खुंथायाव थानाय मानगोनां श्रीजुत प्रमद बर' साराबो माने बे बाराव खुंथायाव फैनो हाया जोंनि मोनथिनायाव जों ओरै बाजार साजार सावरायनायाव ना मोनथिनानो मोनदों सोरबायासो फैगोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों दे सोरखौबा थांखिनानै बुङाखै खिन्थु जेननायाबा इउपिपिएलआबा हले दुखुनांथावनासिन जानानै दङ एपिबिआबो मास मोनथाम मोनब्रैयाव एथराब जे फिल लानो हादों बेखौ एसे प्रमद बर' सारा जोंनिया डायनामिक लिडारा ना एसे अंकखौ खालामनाया मोजां जागोन एपिबिखौ माने ओरैबायदिखा बिथांमोनाथ' थाखा फैसा गैया ओमफ्राय थाखा फैसा गैयाब्लाबो बे मास मोनब्रैसोआव एथराब फिल लानो हादों एफाराब मानसि बोनो हादों माबायदिहाय जों बेखौसो नोजोर होनांगोन देरहानाय जेननायाथ' दंखायोआनोसै मोनसे गेमसो नालाय बावहाय एपिबिआनो जे देरहाजोबथारगोन एपिबिआनो जे जेनजोबथारगोन एपिबिआनो जे गासैबो सरकारावनो थाथारगोन बेबो नङा रायजोफोर नाथायबा एपिबिआ दिनैहाय मास मोनब्रै मोनबा बिनि गेजेरावनो गोबां फिल लानो हादों बिथांमोनाबो बिनि गेजेरावबो मोनसे लासै बिबो एपिबिआबो गिदिर फेक्टर जाहैनो हागौ सोरबा प्रमदानो होन सोरबा हाग्रामायानो होन बिथांमोनजोंबो गिदिर फेक्टर जाहैगोन नाथायबा नैबे मोनसे रोखा दे राकेश ब्रह्म सारा जेनगोनखौ रोखा होननानै बुंहरदों ओनसोलनि जायगानि सुबुंफ्रा बा रायजो राजाफ्रा जेब्लायबो फन खालामनानै बुंहरदों राकेशआ जोंनाव जेनबाय माब्रै होननानै बुङोबा मोजां खामानि मावाखै बा माबा मोनसे जाय हक राकेश ब्रह्मआ देग्लाय जेनबाय बेखिनि बाथ्राखौ रायजो राजानि फोरमायनायसो दे दुखुनांथावना बाथ्रा जिरायनो ओरै जिरायलाय गगाबो मोनदोंलै गन्थङा बारा देहाफ्रा थिग गैया मैया दै गुसु लोंनानै अयथासार गगा मोनदों बैसो जाबाय नालाय माइकेल जेक्सना 50आव थैदोंब्ला जुबिन गार्डआ 52 बैसोआव रुंसारि जादोंबा जोंलाय आरो मालाय मा बेसेथो थाबावनाय देहा सानफ्रोमबो दै गुसु लोंनाय ना दै गुजुलायदोंबो राकेश ब्रह्म सारनि एसे भिडिअ नायनि ओरै जिरायलाय जिरायनानै हाग्रा गांसो फुनायखौ नायनि गावनि माबा मोनसे गेन्द्रि जाय पार्क दंनो मा नामथाय नामखौ बावबाय दे नायग्रोनिसे এই সময়ত মই মোৰ পাৰ্কত আছো পুৰা জংঘল হৈছে এই জংঘলবিলাক এতিয়া মই গুচাই আছো মানুহৰ অহাকালিৰ দিনটোলৈ পেলাই বিৰাট টেনশ্যন কাবাৰ 3 তাৰিখত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ অকলে আৰু এইবাৰ বুৰঞ্জী হ'ব এইবাৰ ৰাকেশে লিখিব এইবাৰ বুৰঞ্জী লিখিব কাহানিও নোহোৱা সকলোতকৈ বেছি ভোট আৰু 3 তাৰিখত হাগ্ৰামা চৰকাৰ নহয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ চৰকাৰ হ'ব হাগ্ৰামা ডাঙৰীয়াৰ 5-6টা যি MCA জিকিব তেখেতসকলক আমাক দি দিব তেতিয়াহে আমি গম পাম হাগ্ৰামা সঁচাকৈ এই ভিত্তি আৰু বাকী ৰাইজক ভাল পায় জীৱনৰ হাগ্ৰামা ডাঙৰীয়া 3 তাৰিখত শপত গ্ৰহণ আমাৰ ধন্যবাদ বিটিয়াৰবাসী ৰাইজ